26 माने फेब्रुवारियाव सानब्रैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माया पाटगावनि बे सोरमांगा नदीनि बे सोरमांगा दैमानि सेराव जानो थांगासिनो दङ। गिबि खेबनि थाखाय ओरैबायदि मोनसे नायनो समायना रमायना मोनसे जायगायाव मोनसे दैनि सेराव थुनलाइ आफादनि जथुम्मा जानो थांदों। बेनिफ्राय उल्टापानि सरलपारायाबो बारा गोजान नङा, वाइल्ड लाइफ सेंसुरि। गोसो जायोबा थांनानै बेरायना फैनो हागोन। 31C नेशनेल हाइवे जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो। दिनै मोनसे खुन्थिया गायसननाय बे जथुम्मानि बे हाबाफारियाव आंखौ लेंहरनानै खुन्थिया गायसनहोनायनि थाखाय आं साबायखर जासिग्रोयो। दा बर' रावनि जारिमिनखौ नायोबा दिनै भारतआव माने गोदान गोदान माखासे लेंगुवेज दङ, मडार्न लेंगुवेज होनो। बे मडार्न लेंगुवेजफ्रा मोनफा मोनफा हिस्ट्रि दं जे माला बबे सेन्सुरियाव जोनोम जायामोन आरो मालै मारै बे भाषाया गठन जाबोखो। खारन दानि मडार्न लेंगुवेजफ्रा दा जेरै दं बिदि नंजोबामोन। बबेबा फिसा जातिनि लेंगुवेजफोरखौ लानानैसो मोनसे मोनसे गिदिर गिदिर रायजोनि एबा नेशनेल लेंगुवेज जाबोदों। स' देयर इज एन हिस्ट्रि अफ अरिजिन एन्ड द फर्मेशन अल्सो। खिन्थु बर' रावनि जोनोमा माला जाखो, बे बोरै फर्म जाबोखो, बिनि जारिमिनखौ खुनु जारिमिनगिरिया लिरलांनो हायाखै आरो। बे ओरैबायदि गोजाम जे मानसिया मोनहासौनायनि आगोलनिफ्रायनो बे रावा दङ, आरो जेरै दं ओरैनो दं। आरो गोदोनि गोजाम बर' रावजों गोदान बर' रावजों बारा फाराग गैया। स' बेखौनो जों लिरनायाव बाहायफैयो। बेनि थाखायनो बियो वान अफ द अल्डेस्ट लेंगुवेज अफ द इन्डिया। आरो बे मोनसे क्लासिक लेंगुवेज हिसाबै मोनसे मर्यादा मोननायनि मोनसे माबा दङ आरोखि, गुनागुन बा क्वालिटिफ्रा जायो। दा फैगौ समाव जों खालि जारिमिनखौल' बुंब्लाबो जानाय नङा। राजा महाराजानि सिगांनिफ्रायनो रामायण महाभारतनि समनिफ्रायनो बे रावा दंमोन, बेबादिल' जोंबो बे रावखौ जों फोथांनो हाया। दा टेक्न'लजि ड्रिभेन मोनसे वार्ल्ड जागासिनो दङ। आरो दा इन्डास्ट्रियेलाइजेसन, मेकानाइजेसन, बे टेक्न'लजिनि जुगाव टेक्न'लजियाव थांनानै थानांगौनि थाखाय जोंहा माखासे गोबां मावनांगौ दङ बे रावनि सायाव। जे बर' थुनलाइ आफादनि जे फैगौ जथुम्मा, बे जथुम्माया बेनि सायावनो बांसिन डिसकासन खालामोबा मोजां। कारण डिजिटेल माने लिटारेचारा दिनैहाय गोबां माबा मोनदों। रिटेन लिटारेचार बा बुक सेभाव जिखिनि जोङो लिरो आरो बेबो जोबनाय नङा। खिन्थु जोंनाव मेक्सिमाम मानसिया फैगौ समफ्राव प्राय 90% पपुलेसना डिजिटेल लिटारेचाराव खारलांगासिनो दं, 10% पपुलेसनासो। आरो मालाबा जों रिटेन बा बुक सेभाव बुक लिटारेचार, बुक ड्राइभेन जे लिटारेचार बाहाय फैफिननोबो हागौ। खिन्थु मोनसे सम जों डिजिटेल लिटारेचारावनो खारबाय थागोन। बेवहाय जोंनो इनस्टिटिउसन बेस जाजोबनांगौ। थुनलाइ आफादा इउनिभारसिटि बा लिंगुइस्टिक बेस माखासे इनस्टिटिउसनफोर दङ। बेजों लोगो नांनानैसो खामानि मावनांगौनि माखासे बांसिन दायित्वआ थाबाय, बिबानफ्रा। आरो दा ओंखायनो फैगौ जथुम्माया बेखौनो लानानै बांसिनै माखासे पलिसि लागोन होननानै आङो सानो। आरो दिनै बे लाइखुथा गायसननाय जे हाबाफारिनि गेजेरजों फैगौ जथुम्माखौ जाफुंसार जाथों, आं बिनि थाखाय मिजिं लायो। आरो आफादगिरि सेक्रेटारि नेहाथारि जानांगौ। आरो थुनलाइ आफादा मोनसे बायल'बो बानायनानै लादों, रुलबो बानायनानै लादों जानांगौ। सासे मानसिया बेसेबां बोसोर जानो हायो बा बेसेबां टार्म जानो हायो। सोलाय सोल'आथ' जागोन, खिन्थु बेनि गेजेराव सोर जागोन आं बेखौ बुंनाया थिग नङा। मानो होनबा बेयो आफादनि मोनसे डेम'क्रेटिक सिस्टेम। आरो जाय फैगोन, जिहेतु माने बर' थुनलाइ आफादजों जायफ्रा आफादगिरि नेहाथारि जायो, बे खमसे खम 10 बोसोर 15 बोसोर लोब्बा थाबोनानै मावबोनाय मानसिफ्रानो जायो। बेवहाय जेबो साननांगौ जेबो गैया। नांगौबादि हेफाजाब होगोन, बोसोरै होखायोआनो। आरो चिफ मिनिस्टारथ' फैगोन होननानै आं आसा खालामो। मानो होनबा बोसोरै फैखायो। आरो रायजो सरकारा बोसोरै माने मदद होयो। बाहाय लामा बानायनांगौ दं बा माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि बाथ्रा दङ। फारसेथिं फाइनान्सियेल सापर्टआबो डाइरेक्टबो होयो। आरो फारसेथिङै जोङो एडभार्टाइजमेन्ट बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्रा बेवहाय गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों मदद होयो। नांगौ, जों काउन्सिल गभर्नमेन्ट दङ आरो स्टेट गभर्नमेन्ट दं, फुललि जों हेफाजाब होलांगोन।